गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आंनो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आङो जासिग्रोबाय। दिनै आङो दंफैयो मजाबारि पश्चिम दलगाव सामथाइबारि प्राइमारिनि आन्दाराव। दिनै गोबां जोंनि माखासे रायजो राजाफ्रा बिदिनो गोबां समस्यायाव दङ। गतिके दिनै आङो गोबाव समनिफ्रायनो ससियेल वार्कार मावबोनाय हिसाबै बा दिनै मोनसे राजनितिक दलाव हाबनाय हिसाबै माखासे बुस्थुआव आङो फिसा फिसौब्लाबो मावबाय थादों आरो माखासे बुस्थुखौ आङो मिडिया फेसाव आं खामानि होनाय जायाखैमोन। नाथाय दिनै बेनि मजाबारिनि दलगावनि जे रायजोफोर बिसोरो बुंदों मिडिया फेस खालाम, मिडिया फेस खालामबा बयबो रायजो राजाफ्रा निस्सय नोंनि मावनायखौ मोजां नुगोन होननानै। बेनिखायनो आं दिनै बे मिडिया फेसाव आं दिनै ओंखारनांगौ गोनां जादों। दिनै आं बेफोरबायदि समस्या फिसा फिसौ अबेहायबा लामा मावनाय, अबेहायबा बिदिनो गामिनि रायजो राजाफोरनि समस्या, अनुस्थाननि समस्या आरो गोबां स्टुडेन्टफोरनि आरो लाइमोनफोरनि गोबां समस्या बेफोरबायदि दङ। बेफोरबायदिखौ लानानै आं दिनै माखासे मोजां रायजो राजानि आरो ओनसोलनि खामानि मावलांनो होननानै आं दिनै जुजिगासिनो दङ। निस्सय बे जुजिनायाव रायजो राजानि अननाय आरो आशीर्बाद आरो बोरखौ लानानै आं जुजिलांगोन। दिनै आङो मानसि हिसाबै आङो जेसेबां मानि जुजिया मानो आं माब्लाबाबो आंनि जायगासिम आं सहैया। जेब्लानाखि रायजो राजानि अननाय आरो आशीर्बाद आं मोनगोन अब्ला आंनि जायगासिम आं सहैगोन। गतिके आङो बेखौनो खावलायनो सानदों, आं सासे यां जेनेरेसन लेभेल हिसाबै जोंनि माखासे लाइमोनफ्रा गोबां बिदिनो माखासे राजनितिक बा माखासे गोबां सिन्था धारना खालामनानै गोबां माखासे लामायाव आवगायो। बेफोरखौ ज्राब नागारनानै जाहाथे जोङो ज' मिलायलायनानै मावलांनो हायो बेखौ आं खावलायदों आंनि माखासे लोगोफोरखौ आरो माखासे जोंनि रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायदों। जोङो जेब्लानाखि समाजाव माबा मोनसे मोजां खामानि मावनो लुबैयो जोङो उन सिगां जों सानग्रोनांगोन जे जोङो दसे समनि गोजोननायखौ जोङो लायाबालानो जों गोबाव समनि जि थांनानै थानायाव जोंहा मा मावनांगौ दङ बेफोरबायदिखौ जोङो सिन्था खालामनांगोन। आरो दिनै आङो बेखौबो बुंनो सानबावदों जे नै बिटिसि इलेक्सना खाथि जाबाय, बे मास मोननैल'सै। आं गोबां जायगायाव बेफोरबायदिनो आं नुनो मोनदों जे गोबां लिडारफ्रा गोबां ओनसोलाव गोबां जायगायाव जे बुस्थुखौ 5 बोसोरनिफ्राय दिनै सासे लिडारा बबेबा जायगायाव थांनानै माबा मोनसे मावहैनायखौ आं नुनो मोनाखै। नाथाय दिनै इलेक्सन खाथियाव गोबां लिडारफ्रा माखासे सोरबा माबा मोनसे मावना होनाय बा माबा मोनसे सोरनिबा न'खराव थांनानै मिट खालामहैनाय, सोरबा रायजो राजाफ्रा 5 बोसोरनि गेजेराव बे लिडारखौ नुफेराखै, बे लिडारा दिनै सोरनिबा न'आव थांनानै सोरबा रायजो राजाजों मिट खालामहैनाय। नाथाय रायजो राजाफ्रा साननो रोंनांगोन जे 5 बोसोरनि गेजेराव बे लिडारखौ जों मोनाखै, नाथाय बे लिडारा दिनै इलेक्सन खाथियावसो जोंनि रायजो राजानि गेजेराव फैदों। नाथाय बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा सायख'नो थाखाय बा बुजिनो थाखाय जोंहा गियान दङ। नाथाय जाय लिडारा रायजो राजानि थाखाय सिन्था खालामो, जाय लिडारा रायजो राजाखौ अनो, जाय लिडारा बे बिटिसिखौ अनो, बे ओनसोलखौ अनो, बे लिडारा माबा मोनसे राजनितिकनि हाबायावल' नङा, अराय सम बे रायजो राजाजों हाबगोन बा रायजो राजाजों जगाजगआव थागोन। दिनै आङो नैबे जि लामा मावनाय, बे लामा मावनाय जि दलां, बे दलां मावनाया आङो दिनैनिल' नङा। आङो जेब्लानाखि ससियेल वार्काराव दङमोन, जेब्लानाखि आङो राजनितिकआव ओंखाराखैमोन, बिनि सिगांनिफ्रायनो आं गोबां रायजो राजानि खामानि मावना होबोनायनि गेजेरजों दिनै बिनिखायनो आंनि माखासे मावनो जे आङो दिनै लिडार नङा बा आङो माबा मोनसे बिबानाव गैया, अब्लाबो दिनै रायजो राजाया आंनि सिगाङाव फैनानै बिफैयो। नाथाय बेफोरखौ मावलांनो थाखाय आंहा मोनसे सुख आरो सुबिदा मोननायनि थाखाय आङो रायजो राजा आरो गासैखौबो आङो धन्यबाद होदों जाहाथे बेफोरबायदि खामानिखौ आं मावलांबाय थानो हायो। नाथाय आङो मोनसेल' खोथाखौ आङो बुंनो लुबैबावदों जे गोबां रायजो राजाफ्रा गोबां सिन्था खालाम, आङो बुङा जे उमुक दलाव थां, उमुक दलाव सापर्ट खालाम, उमुक दलखौ हेफाजाब हो। नाथाय जाय लिडारा रायजो राजानि थाखाय सिन्था खालामो बे लिडारखौ बे बिटिसि जि इलेक्सन जानो थांगासिनो दङ, बे बिटिसि इलेक्सनाव रायजो राजाफ्रा बेखौ सिन्था खालामनांगोन। दिनै बेनिखायनो आं बाराल' बुंनो सानाखै, आङो बेखौनो एडभाइस हरबाय जाहाथे अराय सम जोङो खौसेथियै मिलायनानै जाहाथे जों ज'यै ओनसोलाव जोङो मिलायनानै जाहाथे जों संसार जालांनो हायो आरो बयजोंबो जोङो खौसेथियै थानानै जोङो जाहाथे मिलायनानै थानो हायो, बेखौनो आं लुबैयो। एमसिएलए जाबा मा गांबाबलाय ना गांबानि जायगायाव 10